फुजायाव थांनो ओंखारबायानो सिख्लाफोरा malang murah. Ayo mati sudah nih, dah. Oke, stop. Gedman by sudah. Lu sakit berapa? Selain bangsa sih. Oh lah. Ya, selain kayu manusia. Oh, selain anda. Mana lah dilihat ke? Hakrahan lah ada orangnya. Oh, iktris ke cikak bawah deh. Ayah sandalku, sandalku. Sih, mah sandal kena nangge. Aman. Sandal kena.
Tiket dan teman apa apa deh? Tuh masa tuh. Gila deh. Dura. Hai लोगोफोर. देवर मोनफैबाय मेदा देवर. फुजा मोनसिगोनानो जों दा. गरम जोब्बाय साइकेल सालायनानै. दा सान्दुं गोसाखाना गोलोमजोब्बाय साइकेल सालायनानै. साइकेलाबो नै बोरायथार. दुखियानोलै. साइकेल बोरायजोंनो फैदो. थांगासिनो. Aktris kan ini bang. Naiklah. Orang ada? Jener. Dong. Bye bye. Hai. Naik. Apa ini kebakan cilik aku? Lan gitu, itu kan harus open. Jani gate मोनफैबाय original gate. Landang-landang lagi. Ayo masih landang nangkra. Anda itu besar. Tahu itu. Itu. Mar Mansika nơi lain asa kelupa. Kolom này ni lain an mar kelupa Mansika ni. Aku cakap. Kolom này naman ako lain an sa kelau. Mantap, sampai sini.
मानसि जानाय नाय आयु मालाखौ नोङो नोंसोरलाय ओइ मांखारबाय नालाय दहयनो थिखांखादों माथो आंलाय लारला थिखाखै आं नोंसोरखौ थिखांबाय थागोन जेबो बुंनो रोङालै नोंसोरो फाइल हरलाय दङबा सोंदो दे हरनो नायदो ब्रेसलेटखौ हरलाय ब्रेसलेटखौ नायनि आंबो नागिरगासिनो नुवाखै नोंगो आंबो नुबाय गैया खाथियाव थांनाङा ना di makan kacut sekarang naik ya rangka. Oke, Ayolah, dongon kita kan ibu dongon, kayak 130 kan ibu dongon. Dangkum ni dia. Dangkum ni ada BC ya. Jangan deh, mungkin membara lah terbaik. Ringkor naik kan. Saya ulang di gimana naik kan nih. Jadi kita mesti tungguin apa ya? Oh main now. Ay, elai thở bay là. Bay là neng nena? Neng nang neng neng dang kita kaya. Dia tu stok ada. Ada kesulitan nang kan? Ada kesulitan. Ada senang gede. Bisa lah kan ba? Jangan deh ya. Dia mau beli tu kah? Mau beli tu kah? Kom ni dia. Dang kom ni dia. Kom ni ana ini. Ini saya sudah. Oh, yang ni nang ada. Sang no. Nih, kau dah kamu tahu nggak? Aduh kan nih, berapa kak? Engkar lah, itu. Apa yang keren itu? Berapa bisa? Bisa kuliah 300 taka. Kita laga. Mantap, nasib laga. Ang laga. Nasib laga nama beslet. Astana 300 taka. Kalau bukan berapa nih? 300 taka. Bisa? 300 taka. Ang laga lumara bisa bang? Oh, kamu boleh. Saya mana deh? Yaudah. Yang itu mana tahu sih? Angkir.
लालालै माइनाव जायगाखौ जबाय थांफिनला हेनो माइनाव जायगायाव जबाय एते एजन আছে এখন নङा दे सोर सोर नों जखागोन जखा नुबाय आं नेवाने मान लोंहोनाय खानायदो आंबो दे होआ जों फैसानि मालखौ सोनाय नङा खोमा आं मार दै लोङो आंबो थांनो लुबैना लायनाय दसे माइलाय फैसानि बुस्थुखौ मालायनो होआ ओइ 10 टाका नांगौ फैगासिनो माइनाव दोनदो थांगोन नों होमबा मोनसे लानानै 10 टाका लाखि हरदो 10 टाका लाखि आं जागाखौ लाखि माइनाव फैनाय जानोनो मोनखोला एबार लाखिनि लाखिबाबो सेनोलै दान थां बिजांखौ जादे पानि रिसु एता बाय लोगोफोर बे हरनाय ना बिजों जाखो चाउमिन जानायदो जोङो हाफ प्लेटआवनो 40 जागासिनो माखासेया जा मानसिखाना जानो जागाखौनो मोनाखैमोन जोङो हानबेसेयानो जा नोंसिना मा खानाय खानायल'लै हो ओंखार हर ओरैबायदि गरम माने सान्दुं गोसा खुलुमनायावनो हायराम जाखाबाय ओरैबायसा गरम मानसिबो जादों बि लाइन जाखानांदों ना खुलुमनो आधा घन्टासो लाइन जानांदों ओरैबायदि सान्दुंआबो चाउमिन जानोसै जों ओइजों अर्डारखौ खालामाखै आफायदि चाउमिन आनसो बापरे जालायनोसै đây mình cái lột đây bao giờ đây nha gila gila नोङो सिगाङाव लाना हारसिं जाबाय थादों ओइलाय नुखादों रब्रा आंखौ नुनांगोन दाबाय जानायखौ नोंखौ नांगौबा नों खेबसेना ला आरो थांनानै रानना ला होनदों इनिबो फैसा बिबा जोंनियाव मा खालामगोन फानलु गैयासै फानलु फैसा सुइजारनोसो थांगोन बिदिबा ना गावसो रानना जानो होनदो फैबाल फानलु गैयाबा आं जानो बायोलै फानलु गैया सोरनियाव बिनो दा फानलु नांगौ बुरान फाननायफोरनियाव माखौ बिनिबो आं जालासो ना जालान ओइनो जाम्बि इनियावनो दङ फानलुआ माइनाव फानलु प्लेट लायनो फानलु नांगोन इनो खाथिनो फानलु जालाय आं आलु जोबनासो गाबदों जाथारनांगौ नोङो इनो फानलुआ मामार जा मार गरम होनजोबबायलां आंनि स्टिकखौ नायनाय दौल जाजोब्बायना आंनि जाबायना हर फानलुखौ बानलु जानोसै जोंनियानो पार्टनार नङाब्रा बससो मार गरम मोनबाय इखो सान्दुं नांफैनायखाय जा गरमखा जानायावबो खान्थि गैया मेगना हाबजोब्बाय आंनिया गोलोमदैया हाबनाय सब मेगायसा संजा जागोन ओरैनो रुना नायखो नों मानो खोन्थादि होनहरनि होमबा दे होनहर
Cuma itu bina, mai jadi. Mai dia harus kita beli. Macam mana? Jadi, mai jauh mai. Mai. Mai jauh boleh. Mama boleh. Tapi deh. Hai, saya kan. Hai. Bisa kan setengah satu boleh. Kita hatta में क्या खाने के लिए Bertanya di Kagra sana. Manusia musuh saya bersama. Oh, Ngô thằng chơi ăn lưng cái hình má sinh ngô thằng nâng khánh bữa bay dừng rồi đào xương khánh bữa bay cổ rong sinh như vậy cycle lên temen cycle keluaran thằng chơi ang teksin mo na yung hayasa lihat cycle demi yuk cycle lah dia nơi dính nhà chẹt lạc lên thấy trên được phi lên được này lệ rang nhà तू साथ है तो जिंदगी तू जो कभी